बिथाङा दिनैबो इउपिपिएलआवनो दङ, इयुनावबो थागोन। सोरबाया एनडिबि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, सोरबाया एबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, सोरबाया पलिटिकेलि बाय बार्थ प्रफेसनेलि फैनाय जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि डिफारेन्सखौ जों लाबोनो नागिराखै। बाथ्राखौ बानसावलाबायनायखौ आंबो खोनादों, खिन्थु आइ एम नट सियर वेदार हि रिजाइन अर नट फ्रम हिज मेम्बारशिप। खिन्थु मोनसे बाथ्राया सैथो, बिथाङा दिनैबो इउपिपिएलआवनो दङ, इयुनावबो थागोन। आरो सोरबाया एनडिबि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, सोरबाया एबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, सोरबाया पलिटिकेलि बाय बार्थ प्रफेसनेलि फैनाय जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि डिफारेन्सखौ जों लाबोनो नागिराखै। मानोना बेफोरबायदि डिफारेन्स लाबोनायनि गेजेरजों बर'फोरखौ डिभाइड एन्ड रुल खालामनो नागिरनाय थामथि गोहोखौ जों गोबां नुगासिनो दङ। एनडिबि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, गतिके एनडिबिनि मानसिफ्रा बिदि जानांगौ होननानै फुनज्लायग्रा मानसिफोर गोबां दङ। आबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय होननानै आबसुनि मानसिफोरखौ फुनज्लायग्रा गोबां मानसिफोर दङ। माहारियारि बादजों सोमोन्दो थानाय हारिखौ रैखाथि होनो थाखाय, हारिखौ मन'हां मन'जाहां बै समनिफ्राय रैखाथि होनो थाखाय दिनै जोंनि खौसेथिनि गोनां जानानै फैदों। सोरबाया जेखियानो बुङाथों, बर' हारिया बर'आनोखा। दिनैनिफ्राय 6500 बोसोर, फ्राय 7000 बोसोर रायजो जाबोनाय बर' हारिखौ फोजोबनो हायाखै, दाबो हायाखै, इयुनावबो हानाय नङा। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बर' हारिनि जानानै बै नैथि आरो थामथि गोहोखौ बे बाथ्राखौ चेलेन्ज खालामनो हायो। बियो जागासिनो दङ, बावैसोनो स्पष्ट खोन्था। आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंनो मोननानै गोजोननाय मोनबाय। जोंनि जेलाव थानाय 65 सा बिथांमोनखौबो बेल लानायनि थाखाय जोङो जोंनि गभर्नमेन्टनिफ्रायनो हाइकर्टआनो जा सुप्रिम कर्टआनो जा जों गारगासिनो दङ, जों खामानि मावगासिनो दङ। माखासे मानसि दङ अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफोर। बे अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफ्रा गावसोरखौ नाम लानो थाखाय, मुं लानो थाखाय बायदिसिना बुंथिगासिनो दङ। बेफोरबायदि मानसिखौ जों जोलैनि हांगार होननानैसो बुंनो नागिरो। गतिके केसफोर उइथड्र जाजोबनायजों लोगोसे जेल जानाय मानसिफोरखौ बख'नायनि दायित्वआबो जोंनि सरकारनि आखायावनो जोङो लागासिनो दं, आरो बेखौ जों मावफुंबाय थागोन।